गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। गिख्रंथाव रेल जाब्रबथायजों 3 सुबुंनि जिउ खहा। आमेरिका जुथाइ हादरनि सिएटल आरो शिकाग'नि गेजेराव खारबाय थानाय एमट्रेक कम्पानिनि गंसे रेल साहा गेजेर मन्टानायाव रेल लामानिफ्राय गोग्लैयो। लिबार्टी काउन्टि शारिफनि मावख'निफ्राय फोरमायनाय बायदिब्ला जाथायजों 3 सुबुंनि जिउ गोमायो। फारसेथिं जाब्रबथायजों गोबां सुबुङानो जोखोम जादों होननानै एमट्रेक कम्पानिया फोरमायबावो। एमट्रेकनि बिबान बानस'ग्रा जसन आब्रामा फोरमायो दि जायगानि सम बायदियैनो सनिबारखालि बेलासिनि 4 रिंगासोआव एम्पियार बिल्डार रेलआ रेल लामानिफ्राय गोग्लैयो होनना मिथिनो मोननाय जादों। रेलआव सा 146 दावबायारि आरो सालायगिरिफोरजों लोगोसे सा 13 मावथिफोरबो दंमोन। सासे सालायग्राया फोरमायनाय बायदिब्ला मोनसे दाब्बाया बेलथायलांनानै मोनसे दाब्बानि सायाव गोग्लैदोंमोन। शरीफ मावख'नि सासे मावथिआ बुङो दि जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव लांनाय जायो होनना मोनथिनो मोननाय जादों। दुखुनांथाव जाथाय बुरलुंबुथुर दैयाव 4 फरायसाफोरा बोहैखारलांजादों। गुवाहाटीनि पान्डु होननाय घाटआव 4 फरायसाफोरा मैया दुगैनो होनना बुरलुंबुथुर दैयाव थांदोंमोन। बेयावनो बे 4 फरायसाफोरा बुरलुंबुथुर दैमायाव बोहैखारलांजायो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बिसोर 4 फरायसाफोरा फरायसालिनिफ्राय गबोखांना टिउसन लाखांनायनि उनाव बुरलुंबुथुर दैमा फारसे पान्डु घाटआव दुगैनो होनना फैदोंमोन। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बिसोर 4नि गेजेराव 3नि गोथै देहाखौ बुरलुंबुथुर दैमानिफ्राय बोखांनो हाबाय, नाथाय दासिमबो सासेखौ नागिरनाया सोलिगासिनो होनना मिथिनो मोन्दों। जायगानि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बिसोर थाखो 8 आरो थाखो 10 आव फरायनाय फरायसाफोरमोन। बोहैखारलांनाया खमैबो बेलासिनि 2 रिंगासोआव होनना फोरमायो। बोहैखारलांजानायनि सिगां बिसोर 4 फरायसाफोरा भिडिअ आरो फट' खेबनानै गालांदोंमोन आरो जायगानि सुबुंफोरा बिसोरनि जुथा स्कुल बेगफोरखौ बुरलुंबुथुर दैमानि खाथियाव मोनो होनना फोरमायो। एनडीआरएफ आरो एसडीआरएफफोरा बिसोर 3 फारियै दयाल शेख, अबिनाश दास आरो जित दासमोनखौल' बोखांनो हायो होनना मिथिनो मोन्दों, नाथाय गुबुन सासे दीप दासखौ दासिमबो नागिरनाया सोलिगासिनो होननानै फोरमायदों। रन्जन दैमारिया थाबैनो उदां अख्राङाव फैसिगोन, बुंदों मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ। आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ गावनि बिधान सभा बियाब सापागुरि रायजो राजाफोरनि सुखु दुखुनि खौरां लाफैदोंमोन। बाक्सा जिल्लानि सापागुरि बियाबनि बेन्दोंआव थानाय बरबरियाव मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ नुजाथि फैनानै बे ओनसोलनि गोबां जेंनाफोरखौ लानानै सावरायज्लायो थागिबि सुबुंफोरजों। बे सावरायलायनायाव आसाम सोरखारनि फारसेनिफ्राय जेंनाफोरखौ थाब सुस्रांनो थाखाय खामानि मावनो थांखि लानायखौ फोरमायथियो। बेजों लोगोसेनो आथिखालाव एनडीएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ सोरखारनि फारसेनिफ्राय उदां खालामनो नाजानायखौ फोरमायथिना बुंथियो दि रन्जन दैमारिनि केसआ दा गोजौ बिजिरसालियाव सोलिगासिनो दं आरो बिथांनि केसफोरा मोनसे मोजां सुफुंथायाव फैनानै थाबैनो उदां अख्राङाव फैसिगोन होननानैबो मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ फोरमायथियो। बरबरियाव रायजो राजाफोरजों सावरायनायनि उनाव बिटिसिनि दिहिरा बियाबनि माखासे जेंनाफोरखौ लानानै रायजो राजाफोरजों सावरायहैदों होननानै मिथिनाय जादों। दासान्दि सोलिबाय थानाय इलेक्सनाव माखासे सुबुं थैनायखौ लानानै गोबां दावराव दावसि। माखासे गोबां मुस्लिम बेंगलिफोरनि गोदान हा आवग्रिनायखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे माखासे सुबुंफोरा सुखुवाखै। कलकातायाव धर्ना होदों माखासे मुसलमान सुबुङा आरो बिसोर बुंदों आसामाव जुदि मुसलमानफोरा थिग एबा गोजोन थानो मोनाब्ला आसामाव थानाय रायजो राजाफोरा रावबो गोजोन थानो मोननाय नङा। स्टप किलिं मुस्लिम अर बांला होननानै मुस्लिमफोरा धर्ना होदों। खाग्राबारि बाथौ थानसालियाव थांनाय 26 सेप्तेम्बर 2021 खालि जोंनि गोजोन बिटिआरनि चिफ एबा सीएम मुस्रि प्रमद बर'आ बड'लेण्ड गोजोननि थाखाय आर'ज गाबनायखौ नुनो मोन्दों। जै बर' हारिनि जै। संयुक्त किसान मर्चा थामहिनबा एसकेएम दिनै 27 सेप्तेम्बर दिनखौ भारत बन्द खालामदों। भारतनि आबादारि दैदेनग्राफ्रा प्रटेस्ट खालामबाय दं। मोनथाम आयेनखौ लानानै प्रटेस्ट खालामगासिनो एसकेएम दैदेनगिरिफ्रा एबा भारतनि माखासे आबादारि दैदेनगिरिफ्रा आरो थांनाय बोसोरनिफ्रायनो बे मोनथाम आयेनखौ लानानै प्रटेस्ट खालामबाय दं आरो माखासे समाव मिरु सरकार आरो आबादारि जथाय आफादजों गोबां सावरायलायनानैबो दिनैसिम एबा 11 राउन्ड सावरायलायनाय जानानैबो दासिम जेबो रिजाल्ट एबा फिथाइ थायनायखौ नुवाखै आरो बे धर्नाया ट्रेक्टर रेलिबो खालामनाय जाबाय। सुबुंनि गोबां जिउ खहा जालांबाय रायजोफोर। माखासे आरो बिनि सायाव आपडेट मोनोब्ला नोंथांमोननिसिम फोरमायबाय थागोन। कार्बि आलंआव 1 दाननि सिगां सासे सुबुङा 2 ना गुरनो थांनाय हिनजावसा गथ'फोरखौ बुथारग्रा सुबुंखौ पुलिसआ हमनो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बिसोर 2 हिनजावसाया कार्बि हाजोनि खैलामाथिनि दैग्रं दैसायाव ना हमनो थांनायावनो बे सुबुङा बुथारदोंमोन।
बुथारनाय सुबुंखौ 16 बोसोर बैसोनि सेंग्रा होननानै मिथिनो मोन्दों। बे अनागारि बुथारग्रा सुबुंखौ गामिनिनो होनना पुलिसा फोरमायदों। सानै लाइमोन सिख्लाखौ खास्रि बिस्रियै बुथारनाय दायनिगिरि सेंग्राखौ दिलाइनिफ्राय हमो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला गिबियाव बे सेंग्राया सासे सिख्लाखौ जिनाहारि खालामनो नागिरनायावनो सासे सिख्लासाया नुनानै बोख्रां-बोख्सि खालामदोंमोन। बेयावनो मुगैथावै बुथारनानै दैसायाव हगार हरो। बिनि उनाव गासै जाथायखौ नुनाय गुबुन सासे गथ'खौबो बुथारो सेंग्राया। गासै 1 दाननि उनावसो बे बुथारग्राखौ नागिरनानै मोनो। बुथारग्रा सेंग्राखौ दिफु पुलिसनो हरनाय जाबाय होनना मोनथिनो मोननाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों दि रांखान्थिखौ लानानै दरंआव हिंसायारि जाथाय खालामदों। आसामनि दरं 3 नं दलफोराव आयेननि बेरेखायै थाफैनायफोरखौ होखारस्रांनायनि समाव हिंसायारि जाथाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों, माखासे सुबुंफ्रा निखावरि आरो राहा गैयै सुबुंफोरनिफ्राय थांनाय 3 दानाव 28 लाख रां लानानै बैसोरखौ होखारनाय जानाय नङा आरो गावसोर सोरखारजों बाथ्रा सावरायलायनाय जागोन होननानै बुंदोंमोन। आसामाव बैसोर सुबुंफ्रानो आयेननि बेरेखायै थाफैनायफोरखौ थुंजायनानै हिंसायारि जाथाय खालामना होयो होनना बुंदों हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। जम्मु आरो काश्मीराव रैखाथि हान्जाया सानै उदखारिफोरखौ गावथारनो हादों। जम्मु काश्मीरनि बन्देपारा जिल्लायाव उदखारिफोर थाफैनायनि स्रोद खौरां मोननानै भारतारि रौनिया हान्जा आरो जम्मु काश्मीरनि पुलिसफोरा जथायै अपारेसन खालामनानै सानै उदखारिफोरखौ गावथारनो हायो। बिनि अनगायैबो मैया जम्मु काश्मीरनि उरि सेक्टराव एलअसिनि बारैनिफ्राय उदखारि हाबफैखुमानो नाजानायखौ रैखाथि रौनिया हान्जाया फेलें खालामनो हायो। बे समावनो रौनिया हान्जानि 3 जवानफ्रा जोखोम जायो होनना मिथिनो मोननाय जादों। दिनै फुंबिलिनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।